Bagra long le. Long le, long le. Beti akari bibi phai. Long le. Bagra long le. Long le, long le. Sago. Lam sago, lam sago. Bibi akari tibar mata phai ne khabai khubai lam sago. Lam sago, lam sago. বেলাইনে হামবাই তিনি সিনি রামনগর বিসি আমতলি গোলাঘাটি কনস্টিটুয়েন্সি সিনি দ্বারা বরদ দেব বর্মা সিনি আইপিএফ ইয়া করে বিজেপি আইপিএফ যত ইয়া করে নাই আর ফ্যামিলি সুবিধারকামো চন্দ্র 33 ভোটার তিনি তিব্রা মথা জয়েন খাইকা রামনগর বিসি রামনগর ভিলেজ কমিটির আন্ডার বনো আং বেলাইখান খাবেখো লামসগো बोबाग्रानि जे थांजानि लामाओ बतिनि फाइमेन बागै बना आं खाखवार बखै याथगै हाका दारानो ताइ बनो टिमनो ताइ बसकांगो आं वानसुगो बरक सिनियो दफानि बागै चबा खायनो बुबारान लगिरनाय आ थांजागा सामखायनाय नै आं आसा खायो ताइ बनो आं दिनै खाबखौ लामसुगो नाहारो बेलायनो हामबाय नोंखो आगिबो पार्टियाव दंमोन आगे पहिला आं 2023 नि आगे आं आइपिएफ नि डिभिजन प्रेसिडेन्ट दंमोन एवं और जखन जिसलकता बुधबार साका बिन लगी जयनिं रेखा बीजेपी नि ताबो गानो पटना दि कत हमनी आंगनालिया ठीक आनो निनी मंडल प्रेसिडेंट आनो नाद हमनी उपनाद हमनी शक्ति इंचार्ज आंगनालिया तामखे पिस्ता पनबक नो ताबक पिस्ता पनबक आन पटंगो तामखे आं बीजेपी नो आं याकनम कारण दङ सिनि बररक अनेक समय बुइनि काथि बाय कलजागो हाकेबा वानजि रक बाय जों फेमरक जागो पातिमा खायो बनि तलाव आबाइना आं जाति ताइ हाते दफानो हामजागै आगि जे आइपिएफ ति निनि खलाय तंफ्रो आबा हाके फिरिके कक साइमाया ताबक सिनि राजा महाराजा नो नासिगै आं बीजेपी करे तब आं तिब्रा मथाव राजानो लगिरना बागै माने निजिनि हा दफानि ककनो स्राय स्रायके सिनि बरकनो साना बागै साइमा बुजंना बागै आं तिब्रा मथाव जयन रेखा और सिनि सार आगियानि आइपिएफ दंमानि सिनि सार सुबुर देबर्मा सिनि चाइल्ड कैंडिडेट ताइ एमएलए बिनि याक दमै ताइ सिनि ऑर्डनगे एडिसी कैंडिडेट 19 लामनि बरम गोनां बुद्ध देवनो याक दमै आं राजानि लगी राजानो फान किसार होननाय एसे तिप्रासा हिसाबै तिप्रासानि आवाजनो तेबो कुचुखे तिसाना बागै आं दिनै अरब तिप्रा मथाव थांसाव बानारमखा बायमारो आं 2018 थाके बीजेपी नि खालायमानि के बीजेपी नि कार्यकरी खालायमानि साया नुगैनाय के जे महाराजानि बनि जे कार्यकरी खालायमानि गाहाम नुगैनाय आं दिनै अतिब्रा मथावरमखौ आं के कायसेना खामिया साना थांगिया आसक सावनि आन कक मुथाग्रेखा तार दिनै जयनिं ना दिनै बबो हाय कग्र प्रसादना दिनै फाइसिते बेलाय हामबाय मीडिया टाकबनो दिनै 30 तारिख मार्च 2026 बसकां 12 तारिख एप्रिल एडिसी चंग मरिनि किटिंगै उनी सामतली गोलाघाटी कन्स्टिट्युएन्सी अमरसरीलाम विधानसभा केन्द्र बखलायो और तिनी रामनगर बिसिनी और जों दीर्घदिन ब्रक आगिबो ब्रक आंगै बाक्सा खाइजाक नेशनल रिजनल पार्टी आइपिएफ अबाहाय खाइनाय ब्रक कोनो दिनाव तंगै मैया हाइसि कारण रिजनल पार्टी हिंगांकै सिनि निजेसो स्वाधीनता दङ जों ताम कक सानाय ताम कक सायाबो आबो हिंगांकै नेशनल पार्टी हिंगा आं याफां हटिस फोरोंग्रा हजागो आबो हंगारो मेजरिटी और तो बुनि बसंनि बरक खबां मंडल प्रेसिडेंट बाबो एसटी हिंगांके मंडल प्रेसिडेंट एसटी सिंना नांगो किन्तु और बुनि बरक से मंडल प्रेसिडेंट बरक जे साव आबो बरक सांग मा खायो और सुरु टिप्रासाना सुखलुंगनानि अमक खान्यानि आतिसि बरक फोरोंजागो बनि बगैनो एकजन रिजनल पार्टी खाने आंचलिक दल खाने बरक कोन दिना आरो संगि मिया हांगिनि बर्तिनि मियाबो आं मेकक सावकाबो गां बनो बेले वेलकाम खाया बरक तिनि जे आर परिमाण 33 पुजार फाने रंना आं ब्राय खाबाय खुबाय के बंना आं लामसगै नाहारो आं एस एमएलए हिसाबै जों कैंडिडेट हिसाबै कारण ताम गांके और जों 26 ते बिसिकाव आं उनि सामतली गोलाघाटी कन्स्टिट्युएन्सी 26 ते बिसिवन सि 90% सापर्टार दं सि समर्थक दं अ जागाव बीजेपी कय परसेंट बुट माने बार
2 आरो हेजन माने मानिबो जाय बाद बाकी सिनि मांसे अरो इनके बो अरो तंगुलि तम खनि बारो आरो तंगि कक बो काम को साइमिया सादिन जग्रै कुनु ग्रै आरो तंगि बनि आन्दार मांसे सामगां मा तंगो अरो तो नोंताबो डिप्रेशन बागे नों सराय सराय हिमै ताबो सामुंटांगि मानाय कक साइमानाय बोमाग्रानि फानो टेप करा खैमानाय बिनि यापिरिनो टेप करा खनि थान्ता खनि बागे बरक दिनि लगरि फाइमाय बाय बेलाय बेलाय खाटंगा एबं बंनां खाबाय खबाय वेलकाम खाइया सागनियाव हायसि बरक फाइमाय बाय अरो ताबो सिनि टिप्रा मथा टेव रागै थांनाय सिनि रामनगर बिसि बंथों सिनि आमतुलि गुलागति उनि सामतुलि गुलागति केन्द्रआव टेव सिनि भोटनि पार्सेन्टेज मार्जिन टेप बारि थांनाय अ आसा खालायो हायसि ताई आं सानो मुसंगा सिनि बर रक्ता फन अरै परै उंथों बिसिं बासां तंनाय र अरै परै नियावै थानसानि जागावनो थानसा मथावनो फाइ जइन खाबैबायजि नर अरै परै कुन लाभ गरै कारण अरै परै कुन रेजल्ट माना गरै बसकां 17 तारिख टिप्रा मथा 24 से 25 टा आसन नाय जों खमाथा फाइ दङ आबो कुनु डाउट गरै आरो सारा टिप्रा रिपोर्ट नाय दङ आं नथ जागानो गाहाम बोबाग्रानि वाइफ बोबाग्रानि जे दाबुक जे गाय दङ फ्लु गाय दङ आबो जत जागानो गाय दङ हायसि आबो कुनु कम या हायसि आबन साथे साथे सिनियाव उनि सामतले गुलागतिबो कुनु जागा कम गरै हायसि आरो गाहाम के गाय वाइफ गाय दङ जत जागानो गाहाम सारा 100% सारा माने जोंताबो अमाके कैंपेन खाय दङ हायसि जोंनि बरम गोनां बुद्धदेव बर्मन आरो निरंकुश एकदम पूरा बालो एक मार्जिन बाय गोबां मार्जिन पास खायरनानि बागै बररक हायनो बालो एक सारा गाहाम साराया कोई तंगि दङ हायसि आबोन बसकां तंग मारिव गाहाम मार्जिन माने बो पास खायनो आबो तै कुनु डाउट गरै जों एकदम 100% सिनि एक सिनि आशा दङ आजागो तै कुनु मकरि जेसेबां प्रचार खायदि जेसेबां खायदि अजागा कुनु कामिरि मेया आसन खामबाय